मोनबेसे टीम आरो माबायदि हाबाफारिनि गेजेरजों फोजोबलांदों? देग्लाय जोंहा 26थि खेब दावहार मुंख्लं ट्रफी बे ट्रफीआव जोङो मोन9 टीम जोङो गेलेहोनो आखायाव लादों। जिहेतु बे ट्रफीआ माने नेशनेल लेभेलनि ट्रफी बे हिसाबै जोङो आउट अफ स्टेटनिबो जों लानो गोनां जायो। जोङो बेबाराव वेस्ट बेंगलनिफ्राय बिबेकानन्द एकाडेमि जों बेखौ लाफादेरदों। ओमफ्राय आसामनिया माने 7था टीम दङ। बेनि गेजेराव 11 स्टार बङाइगाव, अरगें एफसि डिमाकुसि उदालगुरि, बिजिनि फेरेंगा क्लाब बे थाबाय। ओमफ्राय ओरै जथाय क्लाब क'क्राझार देग्लायनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन देशनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन जथाय क्लाबखौ जों लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा बेजों लोगोसे जोङो गसाइगाव आदिबासिजों दामराफारा गासै 8था टीम लानाय जादों। बे दिनै जागायजेनबाय जोङो 23 दिनै जागायजेनबाय अक्ट'बराव 3 नभेम्बराव बे फाइनाल गेम जागोन। बान्था हिसाबै आगोल बोसोरफ्राव जोङो चेम्पियनशिपखौ 75 रां होयोमोन। बाजार देग्लाय बादखौ नायनानै 1 लाख खालामनाय जाबाय। आरो रानार्स आप प्राइजखौ जोङो 75 रां खालामनाय जाबाय। 75 रोजा। रायजो राजानि मददखौ माबायदि मोनदों? रायजो राजानि मददआ जथेस्थ' दङ। जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बे दावहार मुंख्लं ट्रफीखौ खोमानानै लानाय नङा। बेनि थाखाय गासिबो साखाफारा जोंनो रां अनसुंथाइ होनायनि गेजेरजों फिजिकेल सापर्ट गासिबो मरेल सापर्ट जों मोनजोबनो हायो। ओंखायनो जों आसा लानो हायो जे बे मुंख्लं ट्रफीनि गेजेरजों जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि लोगोसे बे मुंख्लं ट्रफीनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनायखौबो जोङो बे गेमनि गेजेरजों जोङो माने खालामनानै लायो। खुंथायनिफ्राय राङारि अनसुंथाइ एबा मदद मोननाय जायो नामा? बे सरकारनिफ्राय जोङो जेब्लानाखि जोंना नेशनेल रेजिस्ट्रेसन जादों बे समनिफ्राय बिटिसि सरकार हाग्रामा सारनि समनिफ्रायनो जोङो माने 5 लाख हिसाबै जों मोनबोबाय थादों। दा बे 5 लाखआनो दिनैसिमबो दङ। फिल्ड डेभेलपमेन्टनि सायाव जिहेतु एमपि बिथाङा खोथा होदों, मा बुंनो सानदों? वेलकाम खालामो। माने बिथाङा दिनै बेयाव फैनो मोननानै निस्सय गावबो गोजोनदों। आं दाख्लै थांनानै लोगो हमहैनाय समाव बिथाङा बुंदों दतमायाव आं थांफेरनो मोनाखै, थांनो लुबैखादोंमोन, फैनाया मोजां जादों। दा बिथाङा बे समावनो रायज्लायखादों आं नोंसिनि थाखाय माबा मोनसे फिल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खामानि मावनो आं माबा मोनसे सुबिदा होबोगोन बेखौ बुंबोखादों।